ओरैनो बिपिएफआ हाथिसार दादगारि प्राइमारियावहाय 0-0 जाबाय। बिपिएलनि फिरफिलाखौ बिरहोनो गोनां जाखो? ओरैनो बिपिएफआ हाथिसार दादगारि प्राइमारियावहाय 0-0 जाबाय। ओंखायनो जेरावहाय नैबे अफिसा जोंना मानाव गेदेर आगोलनि डेपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथांनिनो हाखा, आरो बिथांनि दैदेननायावनो हाथिसार आरो मा होनो जोंना देवस्रि प्राइमारियाव बिपिएफआ 0 जाबाय। ओंखायनो बे अफिसा बिथांनिनो खामानि हिसाबै बिपिएफनि मानसिफ्रा जेरावहाय जोंनाव जइन जाजोब्बाय हिसाबै बे हाबाफारिखौ दिनै बेवहायनो लानाय जाबाय। बेरेखा दोलोनिफ्राय बुंदों जे माने इउपिपिएलआव जेसेबां गोरों गोरों थाया मानो इउपिपिएलआ माने प्रमद बर'आ बाला सायावसो दं होननानै बुंदों। हाग्रामा बायदि जोङो बालानि न'आव बालायाव न' लुग्रा नङा, जों अन्थायावसो न' लुयो। गथिखे जोंहा मोनसे एक्सपिरियेन्स दङ। हाग्रामाया जा जानो थांगासिनो दङ, आं दाखालिबो बुंखांखाबाय। बावैसो बिथाङा मोनसे राष्ट्रिय दलजों मिटिं जाबावदों, एलायन्स थागोन ना बै दलावहाय हाबजोबहैगोन। गथिखे बेखौ मिथिखानानै जोंनि बर'लेण्डनि रायजो राजाफ्रा एसेबां जाम्बा नंला। जाय मानसिया बालाबारियाव हा न' लुयो, बालाबारि हायाव न' लुयो, बेफोरबायदि पार्टिनि न'आवहाय रावबो रायजो राजाया थाया। दिनै अन्थाइनि सायाव न' लुग्रा प्रमद बर'नि इउपिपिएल दोलोआव बयबो ज' ज' जाजाय फैदों आरो लैहोर लैहोर फैनानै हारि सिबिनो थाखाय खामानि।